खौरां गोसारनायनि 12 घन्टा उनावनो UPPL दोलोनिफ्राय गोख्रों एक्सन लादों चक्रधर बसुमतारीनि हेंथा। थांनाय सानखालि बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों सालबारि ब्लक UPPLनि आफादगिरि चक्रधर बसुमतारीनि हिनजाव लाना खारनाय खौरां फोसावनाय जादोंमोन। आरो बे खौरांखौ खोनानानै बिटिआर नाङैनो बयबो सोमोनांदोंमोन। लोगोसेयैनो UPPL दोलोखौबो लाजि फोनांदोंमोन। नाथाय खौरां फोसावनायनि 12 घन्टा उनावनो दिनै UPPL दोलोनिफ्राय गोख्रों राहा लादों चक्रधर बसुमतारीनि हेंथा। नंगौ, बे समाव दोलोनि नेमखान्थि बायदियै सावरायलायनानै सालबारि ब्लक UPPLनि आफादगिरि चक्रधर बसुमतारीखौ UPPL दोलोनिफ्राय एरख'बाय। मिरु इउथ UPPLनि नेहाथारि समनाथ नार्जारी आरो माखासे दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव नेमखान्थि बायदियै सावरायलायनानै चक्रधर बसुमतारीखौ दोलोनिफ्राय एक्सपेल खालामो एबा एरख'यो। जिल्ला ब्लकनि आफादगिरि चक्रधर बसुमतारी एन्टि ससियेल खामानि मावदों, समाजनि बेरेखा खामानि। बेखौ लानानै जों बयबो गुवारै सावरायदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। आरो जोबथारनायाव जों बेखौनो थांखि लादोंदि जोङो बिथांखौ सालबारि ब्लक UPPLनिफ्राय बिथांखौ बोख्लायनाय जायो। समाज बेरेखा खामानि मावगोन बिथांमोनखौ जों इयुनावबो जोङो बिदिनो एक्सन लागोन। बडलेण्ड बुब्लि आरो बर' खौरां बिथांमोननि गेजेरजों आं जोंनि नैबे दिनै प्रेस मिट लानायखौ आं बुंनो सानदों। जोंनि सालबारि जिल्ला UPPLआ दिनै मोनसे गोनांथार जथुमा जादों। बेनि ओंथिया जाहैबाय मैयायो सालबारि जिल्ला ब्लकनि आफादगिरि चक्रधर बसुमतारी बिथाङा बिबानाव थानानैनो मोनसे एन्टि ससियेल खामानि मावदों, समाजनि बेरेखा खामानि। बेखौ लानानै जों बयबो गुवारै सावरायदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। आरो जोबथारनायाव जों बेखौनो थांखि लादोंदि जोङो बिथांखौ सालबारि ब्लक UPPLनिफ्राय बिथांखौ बोख्लायनाय जायो डिसिप्लिनारि एक्सन महरै। आरो गासैबो जिल्ला ब्लक आरो प्राइमारि जों गासैबो खौसेथि जानानै इयुनाव जों खामानि मावनो जोङो थांखि लायो। जों आसा खालामदों जाय बिथांमोना इयुनावबो बिदि ससियेल समाज बेरेखा खामानि मावगोन बिथांमोनखौ जों इयुनावबो जोङो बिदिनो एक्सन लागोन। आरो जोङो नैबे UPPLआ समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखायसो जों थियारि। बेफोरखौ जोङो जोंनि दलाव जों जेबो जायगा होनाय नङा। बेखौनो आं दिनै फोरमायनो नागिरदों। दिनैहाय IBआव नोंथांमोना जुथुमा मेल लानाय जादों। बे जुथुमा मेलाव सोर बाहागो लाफैदों? दिनैनि बे जुथुमायाव जोंहा सालबारि जिल्लानि इनचार्ज बिथां समनाथ नार्जारी बिथाङा फैदों। बेजों लोगोसे सालबारि ब्लक UPPLनि इनचार्ज बिथां पबित्र बर' बिथाङाबो फैदों। आरो बिथांमोना मोजां जोंनो पार्टिनि सोमोन्दै बोसोन होलांदों। आरो बे ससियेल एक्टिभिटिखौ बिथांमोनाबो दुखु मोननाय फोरमायदों आरो सोंखारिदों। थांनाय समफोरावबो बिथांमोनखौबो एक्सन लानाय जायासै, मा फोरमायगोन? जोङो बिथांमोननि थांनाय बारफोराव जि जोङो खोनानासो मोन्दोंमोन, नाथाय बिथांमोननि सोमोन्दै जों जेबो प्रुफ मोननाय जायाखै। बेनिखायनो आगोलनि बारफोराव जों जेबो एक्सन लानाय जायाखै। नाथाय इयुनाव जों बेफोरखौ जुदि प्रुफ मोनथारोबा जोङो जों रोखायै बुंनो हायोदि जों बिथांमोनखौ जोंनिफ्राय एक्सपेल खालामनाय जागोन एबा जोंनि खामानिनिफ्राय जानगाराव दोननाय जागोन। নমস্কাৰ, বডলেণ্ড বুবলি আৰু বড়ো খোৰা। আজি আমি প্ৰেছ মিট দিয়াৰ উদ্দেশ্যটো হ'ল যে যোৱাকালি আপোনালোকৰ এই বডলেণ্ড বুবলি এই ছ'চিয়েল মিডিয়া চেনেলত আমাৰ সালবাৰী ব্লক কমিটিৰ সভাপতি চক্ৰধৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ অসামাজিক কাৰ্যকলাপৰ বিষয়ে এটা নিউজ ভাইৰেল হৈছে। আৰু সেই নিউজৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আজি আমি সালবাৰী জিলা কমিটিয়ে এটা জৰুৰীকালীন আমি সাধাৰণ সভা এটা আহ্বান কৰোঁ।
আৰু সেই জৰুৰীকালীন সাধাৰণ সভাত আমাৰ হালবাৰী জিলা কমিটিৰ ইনচাৰ্জ সোমনাথ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, আমাৰ হালবাৰী ব্লক কমিটিৰ ইনচাৰ্জ তথা MCLA পবিত্ৰ বড়ো ডাঙৰীয়াও আজিৰ আমাৰ এই জৰুৰীকালীন সাধাৰণ সভাত উপস্থিত আছিল। আজিৰ সভাত আমি যোৱাকালি যি ছ'চিয়েল মিডিয়াত আমাৰ চক্ৰধৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ বিষয়ে যি অসামাজিক কাৰ্যকলাপৰ বিষয়ে ভাইৰেল হ'ল, সেইখিনি কথাৰ ওপৰত আমি আজি সাধাৰণ সভাত পৰ্যালোচনা কৰোঁ। আমি হালবাৰী ব্লকৰ নেতৃবৃন্দৰ পৰাও আমি এইটো বিষয়ত মানে তেওঁলোকৰ পৰা মতামত লওঁ আৰু এইটো ঘটনা সকলোৱে একমুখে মানে সঁচা বুলি কোৱাৰ কাৰণে আজিৰ সভাই সৰ্বসন্মতিক্ৰমে সিদ্ধান্ত মৰ্মে আৰু আমাৰ হালবাৰী ব্লকৰ সভাপতি চক্ৰধৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াই এই অসামাজিক কাৰ্যকলাপ আৰু আমাৰ দলীয় অসাংবিধানিক কাৰ্যকলাপত লিপ্ত হোৱাৰ বাবে তেখেতক আমি দলৰ পৰা বহিষ্কাৰ কৰা হ'ল বুলি আজিৰ সভাই আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছোঁ। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियलजि, जिअग्राफि आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com